मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दङ। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय, गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबेल मोननो हागोन। Medical laboratory, pharmacy, paediatrics, medicine, gynaecology, radiologist, surgery, dental, cardiology, gastroenterology, urology, dental X-ray, play area, X-ray, sonography, operating theatre, ICU, NICU, पिआइसिइउ फोरनि डक्टर्सफोरा एभेलेबेल दङ। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव 24x7 pharmacy plus laboratory आरो 24x7 emergency सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव normal delivery, C sections, gall bladder stone, kidney stone, appendix, हार्नियाफोर बेमार जानायफोरखौ अपारेशन खालामनायनि एभेलेबेल सुबिदा दं। ओनसोलनि सुबुंफोरा बेमार आजारफोरजों भुगिनांनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101655430 आरो 8822688026 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।